दल फोरबोआव दुंहाव थासारि हरनि समाव सिनाय मोनै दुथां लाइमोनफोरा सायनासालियाव बुफाय बुसि खालामो। पहरा होबाय थानाय पुलिसफोराबो थासारिखौ दबथायनो हायाखै। दुथां लाइमोनफोरनि आखाइनिफ्राय पुलिसाबो खारग'आखै। तामुलपुर जिल्लानि जगबारि निजदेपेलि दल फोरबोनि सनाथि मायथाइ फोरबोनि हारिमुआरि मोनाबिलि सोलिबाय थानाय समावनो बे जाथाया सोमजियो। नैरोजा 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।